बेलाय हामबाय दिनै जोंनि दयरामपारा एडिसि भिलेजनि बिसिंथै दयरामपारा एडिसि भिलेजनि बिसिंथै खबजाक बिश्रामगंज डिभिजन जों दिनै दयरामपारा एडिसि भिलेजनि बिसिंगो IPFT ताइ तिप्रा माथा बबाग्रा एकेबे एनसि देबरमा सारनि जे बननो हामु जे तिप्रालेन्ड एकेबे ग्रेटार तिप्रालेन्डआव तैनाय जों बोसखांनि एडिसि चंमारिनो तैनाय ओ चंमारिनो किटिंगैनाय जों दिनै दयरामपारा एडिसि भिलेज फुलफिल के जों दिनै हिमलायनाय हिमबतखाय दंलायो पारा के हामैनाय जों नबुरुं बुरुं सिनो ककपिरिलायो एडिसि चंमारिनो जों बाहायके बुख्लायनाय सिनो जे तिप्रालेन्ड तिखायनाय बागै ताइ अरसनो विशेष के सुबाखा ओ दयरामपारा एडिसि भिलेजनि सिख्ला ताइ पेरेन्ट्स पार्टी ताइ बरनो बेलायखन हामबाय ताइबो हामबाय मारबो विशेष के तिनि अरको नुजाखा बुरि मथा IPFT एकेबे तिप्रा मथानि गैनाय जत माननाय बेलायखनो गोबांखा फायसफायखा जेबो सबाय दंफायो लामाव समायबा हिमायन माय ताबो जों तिनि ताबोखो जरा जों 5 किलोमिटारनि बिसि हिमजाक जोंरो किसाइदास खैका आमफोरा जों ताबो 3 नम्बर वार्ड जों पुलिस जोंका 2 नम्बर वार्ड ताबो 3 नम्बर वार्ड निफ्राय जों दा 4 नम्बर पर 5 नम्बर हाबायनाय जों सिने आरो दयरामपारा एडिसि भिलेज गानाव पन्चायत गानाव आ जागा सिनि किसा साले मुंलायनाय ताइ जों आरो देस खैनाय दिनै पाननानै जों आरो लास्ट समाव थागनाय सिनि मुंखौ तामदानि आनि मुंखे मंगल देबरमा आं बिश्रामगंज डिभिजननि एसिस्टेन्ट सेक्रेटारि Long live, long live, long live.